आंहालाय रावबो गैया, उनथिंबो गैया, सिगांथिंबो गैया, आगदाथिंबो गैया, आगसिथिंबो गैया, आंहालाय रावबो गैया। खाफालानो आंहा सैमा खिला जानायसोखा। बेखौ आंहा दुखु मोननानै जेबो लाब गैया। भगबाना जेखौ हरदों बेखौनो बोजबनानै लायाबा ओहै ओहै ओहै। दानाबाथ' आं फैसाखौ मादै हाफांनिफ्राय लाबोबायलै। गाज्रिसो जाखो ना मोजांसो जाखो मिथिलालै आं। फैसा गैयाबाबो माथो जेबो जाथारा। सब समावबो फैसाल' नांगौ, फैसा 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 फैसा। बे दुनियायाव फैसा नांगौ होननानै सोर दिहुनग्रोनायब्रा? मोननायमोनब्ला थिगसे बुगौमोनलै। साला फैसा गैयालासिनो बे दुनियाखौ सलायनो हायामोन नामा? मैगं थाइगं माइ माइरं गासिबो हायावनो उजिजोबो माथो। हानिफ्रायनो मोनजाजोबो माथो। होमबालाय मानो फैसानि दरखारबावमोनब्रा? बे फैसानि थाखायनो मानसिखौ बिराद बायदिसिना खालामबायलै। दिनै आंबो फैसानि थाखायनो गंलायनांबाय। फावगालिया मिथिबा मा सानगोन आंखौ? खम थाव होगोनलै बे। अब्लाबो फैसाखौ लाबोबायलै आं। फैसाखौबो नांगौना। फैसाखौ लानानै आङो बिराद गिदिर बिजनेस खालामनोसै, ओमफ्राय फावगालिखौनो लायफिननोसै। अब्लासिम फावगालिया आंखौ मुगैबा मुगैथोंसै। आयौ बाला, माथो अमा राजानि फिसालासो। एमाव राजा, मा खालामदों नों बेवहाय? जेबो खालामाखैलै। जेबो खालामाखै माने माबा मोनसे खालामथारदों आरो। ओमफ्राय बे बेगालाय मा दं? जेबो गैयालै। जेबो गैया माने माबा मोनसे दंखाथारो बियो। बोरो नायनि? जेबो गैयालै। बोरो नायनि? जेबो गैयालै। दंखाथारो बियो। देलाय नायनि? जेबो गैयालै। मा थानांगौ जाखो बेगावलाय? हौवाफोरनि जन्थ्र फन्द्रसो दं। मिथिखाबाय आं। आइला मा मिथिखोब्रा? बे सुटकेसआव मा दङ बेखौ आंनो खोन्थायाखै आरोना नों? थारमाने बेवहाय माबा मोनसे बुस्थु दंखायो, जाय बुस्थुखौ खोन्थाजायाना? औथ' आरो। मिथिखाबाय आं। बे बेगाव नोंसोरनि हौवाफोरनि जाग्रा बुस्थु दं, नङा होमबा? बोरो नायनि मा जाग्रा दं? जाग्रा बुस्थुखौलाय मानो नायनांगौ जाखोब्रा? नोंबो जाफानो लुगैगोन ना? मिथिखाथारदों। बेवहाय गान्जा दङना, गान्जा, ड्राग्स। आइला मा होनलाबायदोंलाय? नों ड्राग्स लायो आरोना? मिथिखाबाय आं नोंखौ। बिदि नङालै। होमबालाय मानो खोन्थायाखै नों बे बेगाव मा दं? जल्दि खोन्था, नङाबा पुलिस लिंहरनायसैसो आं। जेबो गैया होनदोंलै। खोन्थागोन ना? जेबो गैया होनदोंलै, मानो बुजिया? हर नायनि आं, नङा पुलिस लिंहरनोसै आं। मा खालामबावनांगौ जाखोब्रा? बेसो आंखौ नुफैनांगौ जाबायना। जेबो मोजां मोनसे टेनसनबो जानो मोना, साननोबो मोनालै। एमाव राजा, खोन्थागोन ना नों? मा दं बे बेगाव? फैसासो दङलै। थगायदों आरोना नों आंखौ? औ, आं लटारियाव गेलेनानै मोनदों फैसा। आयौ बाला, नंगौना नङासै? नंगौलै, आं लटारियावसो गेलेनानै मोनदों। बोरो नायनि? फैसा ना गान्जा? आयौ बाला, फैसा माना बेयो? फैसाथ' आरोलै। आसलि ना नख्लिसो बेलाय? मानो नख्लि जानांगौ जाखोब्रा? आसलिसो। लटारियाव मोनलायथारदों आरोखि नों? आंनोबो हरनो हागोन नामा बाल एसेसो? गैयालै गैया, बिदि मोना। आंहा न'आव हैनांगौ। आंनोबो हरदो बाल। नों एफा बुरजा फैसाखौ हारसिंनो मा खालामगोन दे? ओमफ्राय नोंनि बिफाया मिन्थिबा नोंखौसो उल्लु बनायफिनगोन, जाम्बा बनायगोन, गावसो लागोन, मिथिबाय? ओमफ्राय नों थाइसेबो दांनो मोननाय नङा। बेनिखायनो आंजों खामानि माव। आं नोंनो आइडिया होगोन। नों खामानि मावफाबानो जाबाय आंजों। मा खामानिलाय? माबा मोनसे बिजनेस खालामनोसै बाल। आं आइडियाखौ होगोन, नों फैसाखौ इनभेस्ट खालामबानो जाबाय। ओमफ्राय लाब जाबाथाय सानैबो आधा आधा रानगोन। जागोन ना? मा आइडिया दङलै नोंनाव? आयौ बाला, आंनावखि आइडिया गैया आरो? बिराद गिदिर गिदिर आइडिया होगोन। जायखिजाया नों बे फैसाखौ रावनोबोल' दा खोन्थादे। न'आवबो खोन्थानो मोना होमबा? खोन्थानो नाङा। न'आव खोन्थाबाथाय नों लस जाखाबाय आरो। आच्छा, थाबायनो लारु। आच्छा, होमबालाय आङो दिनै डिउटियाव थांनोसै दे, उनाव लोगो मोनगोन। मानि डिउटिलाय? आं सन्थलानि दखानाव हाजिरा मावोना दाना। हाजिरा? आच्छा, मोजां दे, बिदिनो मावनांगौ। होमबालाय आं थांनोसै दे, बाय बाय, उनाव लोगो मोनगोन। बारग'बायलै जेने तेने। बेजोंलाय मा आंलाय पार्टनारशिपआव खामानि मावनोब्रा? मानसिया गावनो थिग गैया। जारलासोलै, बेसो नुफैनांगौ जाबायना आंनि फैसाखौ। जियानो जादोला, न'आव थांनानै आं आइनो खोन्थाहैनोसै। आइजों मोजां रायलायनोसै। आइजों खोन्थाबाबो आइया आंखौ रायगोनसो ना। आफायाबो आंखौ बुगोन ना मागोनथाय। आनैनो खोन्थागोन, आनैनो। आनैनो खोन्थाबाबो जानाय नङालै, आं फैसाखौ लानानै खारबाय।
ओरैनो बाहा बाहा जाहां जाहां सिख्लाफोरखौ फोथायजायालै फैसा लानानै खारलाबायोसो आं हानैनो खोन्थायालै साननैसो फैसाखौ गावनि लोगोआवनो दोनथ'नोसै आं माबा मोनसे सानग्रोनि आं बिराद मोजां जायफ्राखौबो नुथाराखैलै बहा दंथाय बे जायफ्रानोनो एसे होनोसै आं फैसाखौ बिराद हेफाजाब होथारो बेबो आंखौ गाज्रि समाव आंबो बेखौ हेफाजाब होनांगौ ना बेसोर थार लोगोआ गाज्रि समाव हेफाजाब होलायनायासो लोगो दा आच्छा बारु थाइबानि लारु खोनासं बिबोनां फामे आरो बेवाइफोर थबसि फदुम बिबारा जोबोद समायना नाथाय बियो मायाव बारो हाब्रुआव दा बे हाब्रु बारियाव बारनाय बिबारखौ आं मायाव साजायगोन आंनि फख्रियाव आरो बे फदुम बिबारनि बिगोमा जानानै आं अराय साजायनानै दोनगोन मा होननाय जाखो गुमै आं बुजियासै मा बुजि नोंलाय जेबो बुजिया नोङो बुजिबाबो बुजियाखैसो जाफ्लायो खोमा माने आं नोंसोरखौ मोजाङै जोथोनै दोनगोन होननानै बुंनाय जादों बिदिब्ला गुमै जोङो फदुम बिबारसो आरो बेबो हाब्रुनि हा माथो नोंसोर फदुम बिबारसोब्रा फदुम बिबारफोरा जानला मानला जायगायाव बारा गाज्रि जायगायावसो बारो बेनिखायनो बे बिबारखौ आङो गाज्रि जायगायाव दोना मोजां जायगायाव दोनगोन दा बे फदुम बिबारखौ मालिक गैया होननानै मानसिफ्रा जायनो मेनो खानो नागिरो नाथाय आंनि फख्रियाव थाबा नोंसोरखौ रावबो खानाय नङा मिथिगौ आं फदुम बिबार जायाहाय गेन्दा फुलानो मोजां आंहा नै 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 माबा मोजां बुंबा माबा उथिया उल्थालै बे बेवाइफोरा गुमै नों दा मा खालामगोनहाय गुमै नोंथ' इलेक्सनाव जेनबाय मा रायखांलायबाय नामा नोंसोरनो आंनो भट होआखैब्रा आरो रायखांबावदोंसो दा बेफोरखौ बाद होदो खालि खोनासं आंनि गोसो गोरबोआव आं नोंसोरखौ अराय अनगोन हे गुमै मानो एदावबाय थायो नोंलाय आब' थानानैबो आब' हांग्रि मोनदियानो एसे मोजां दंथारो बे हांग्रि मोनदिखौ बाद होथ'दोब्रा दा आंनि नोजोराव सासेया हाथरखि सासेया अखाफोर जानानै दं अब्ला आंनो मानो जोमै दाखाखौ नांगौब्रा नाङाना मिथिगौ नोंगुमैया जोबोद मोजांलै नोंगुमैया नोंसोरखौ अनो मानो बुजिया फामे मानो बुजिया जानला माला दा बुजिहाय बेवाइफोर जानो गुमैया मानो एदावबाय थायो जोंखौ आं हले बायोहाय बांद्राय एदाव जाबाय थानो आच्छा आं एदावदोंसो नामा आंनि गोसोनि खोथा बुंनाया आच्छा नों सोरखौ गोसो थोयोलै फामे खोन्थालाय सोरखौ गोसो थोयो बेखौनो मिन्थिया जाबाय नोंहा बेलाय हाफां बिबनाङा आच्छा हाफां बिबनांखौसो गोसो थोयो होमबा नों आच्छा दासो बुजिबाय आं आं हासुनो ओंखारदों माबायदि मानसि बेयो गुमैया एदावबाय थाथारो मानसियानो जावलियासो आयौ माबायदि मानसि बे एमाव राजाया बेबायदि फैसा लुबिया मानसिनो आंनि फिसाजोखौ आं माब्रै हरनो दे आं बेखौ आनजादसो नायदोंमोन बे फैसाखौ लायो ना लाया होननानै लामारबायसो फाफि गथ'आ जिखिजाया आंनि फिसाजोनिफ्राय गोजानाव थाबानो जाबाय दा फावगालियासो मा रियेक्ट खालामगोन बेसो मा सानगोन बेसोरा गथ'आ एमाव राजानि मोजां मोननायाव गबोनांबाय आंबो बिनि ओरैनो बिमा जायाखैथ' फिसाजोआ जेसेबां मोजां मोननायनि लैथोमायाव गोजावा मानो जेसेबां मोजां मोननायनि हाखराव गाब्र'आ मानो नैबे हाफाङा जेब्लाबो सिरि लानानै नाव लानानै थांगोन आयै मानोबा लिंहरदोंमोन आंखौ फैलाय खाथियाव जिरायफै जिराय फावगालि आइ नोंनो फंसे बाथ्रा खोन्थानो सानदों आं बुं आयै फावगालि नोंनि मोजांनि थाखायनो आं नोंखौ बादा होबाय थाखायोमोन ना एमाव राजाया मोजां मानसि नङा होननानै नों आंनि खोथाखौ मानियामोन ना नुबाय एमाव राजाया दिनै मा खालामदों आं एमाव राजाखौ जोंहानाव लिंहरदोंमोन दहाय लिंहरनायलाय फैबायबो गावहा आं मोनसे आनजाद लानो नागिरबावदोंमोन बेखौ आंनि फिसाजोखौ गारबा 20 लाख रां होगोन आं नोंनो होननानै बुंदोंमोन नाथाय मा जाखो मालाय फैसाखौसो लानानै थांबाय मा औ फैसाखौसो लानानै थांबाय आइ नों आंखौ थगायाखैथ' जाम्बि बिमाया मालाबा फिसाजोफोरखौ थगायफेरनाय फिसाजोफोरनि भबिष्यतनि थाखाय बिमाफोरा फिसाफोरखौ मालाबाबो थगाया मिथिबाय आरो फिसाफोरखौ गाज्रि लामायाव थां गाज्रि लामायाव बेराय होननानै मालाबाबो बुङा बिमा बिफाया फिसाजोफोरखौ मालाबाबो गाज्रि जानायखौ लुबैया आंथ' नोंनि मोजांखौसो हास्थायनानै एमाव राजाजों दारायलाय होननानै बुङोमोन ना मालाय एमाव राजाया मा खालामदों नुबाय नोंनि मोजां मोननायनि बदल मालाय फैसाखौसो लानानै थांबाय बेनिखायनो बुंदों आं दिनैनिफ्राय एमाव राजाजों दारायलायसै एमाव राजाया फैसाखौसो लानानै थांबाय होनबा आयै माने इसेबां गाज्रि बे एमाव राजाया नंखाय सानदोंबा नों एमाव राजानाव सोंबानो जाबाय आं मालाबाबो थगाया नै बे हाफाङा मालाबाबो थगाया मानो बिदि खालामखो बियो बिमाया जेब्लाबो फिसाजोखौ मोजांखौ साननानैसो बादा होयो मिथिबाय आरो अमा राजानि फिसालाबावसो बियो अमा राजानि जिबायदि आरो एमाव राजाया खि मोजां जागोन बेनिखायनो एमाव राजानिफ्राय गोजानाव थादो मिथिबाय फावगालि दे गारनांला दासो देरफुदों नोङो जिउआवहाय आरोबाव गाज्रि मानसि लोगो मोननो दंबावोसो समाजाव मानसिफ्रा बेसेबां मतलबि बेफोरखौ मिथिबावनो आरो गोबां दिन दंबावो बेनिखायनो नैबे हाफांनि खोथाखौ जेब्लाबो लाबाय था मिथिबाय फावगालि दा गाबसै बेफोरबायदि फाल्थु मानसिनि थाखायनो गाबो नामा आरो खोनासं दिनैनिफ्राय एमाव राजाजों जेबो रायलायनाङा आरो नों जुदि मिथिथारनो लुगैदोंबा खेबसे कल खालामनानै नायबानो जाबाय मिथिबाय एमाव राजानो मानो बिदि खालामखो दे
मानो बिदि खालामखो नों एमाव राजा? अच्चा थाइबानि लारु जाथियासो बिबोनां फामेखौ गोसोथोयो होमबा? आच्छा बिदिसो जाखुमालायना दं। हेलौ जाथि दा? औ खोनासं, आं फामेनि बिगुमै बुंदों। नों फामेजों सोमोन्दोआव दं नङा होमबा? औ। नों मिथिगौ ना फामेया सोरजों सोमोन्दोआव दंबावो? आंजों। मा होननाय जादों बेलाय? बर' भाषा बुजिया नामाब्रा? बिबोनां फामेया आंनि जाफानायसो। नों मानो लानो सानगोन नों फामेखौ? मा जानला मानला गोदाव सोराव बुंहरलाबायदों? गोदाव सोराव ना? गोदाव सोराव बाथ्राखौ ओरैनो बुंनो हायो नामा? बिबोनां फामेया आंनि जाफानायसो। नों गोजानाव थानोबा था। दोनदो। आच्छा मानो बिदि बुंहरखो बियो? फामेनि बिगुमैया आंनि सिगाङाव मानो बेफोरबायदि बाथ्रा दिहुनखो? दा आं मा साननांगौ बेखौ? फामेनाव सोंहरनांसिगोन। साला थाङै थुङै हाफांनि खान्दानि हौवाखौसो मोनलायबायना बियो। मा खालामबावनांगौ जाखोब्रा आं बिसोरखौ? बिथिंजाय फिसालायाबो, बिथिंजाय फिसाजोआबो, बिथिंजाय आरोबाव बिबोनाङाबो। आं हले जोंखावथारबायलै। मानसिफोरखौ आं बानायसो मोनजोब्बाय आं। आंनि रागाखौ नुवाखैना? बिराद गोबाव जाबायना आंनि रागाखौ बिसोर नुयैया। रागाखौ देखायबासो मिन्थिसिगोन बिसोर। अमा राजाखौ बिराद रेजेङाव लाथारदों बिसोर। बिराद रेजेङाव लामारथारदों बिसोर। एमाव राजा मानो फन थिखाङाखै नों आंनिखौ? फन थिखांगोनदों। मानो बिदि खालामखो नों एमाव राजा? मानो बिदि खालामखो? आंखौ मानो बिदि खालामखो नोङो? आंनिख्रुइ फैसायासो देरसिन जाबाय आरो। एमाव राजा फन थिखांगोनदों फन। मानो फन थिखाङाखै बियो? दुलुरनो फन खालामना खोन्थाहरनि आं। एमाव राजाजों दिनै जेरैखि जायाबाबो रायलायथारनांगौ आङो। मानो बिदि खालामदों बियो आंखौ? मानो दे? हेलौ दुलुर, थांलाय एमाव राजामोननि न'आव। एमाव राजाजों रायलायनो आङो। दे आर्जेन्टार प्लिज दुलुर प्लिज। थां दुलुर बाबाय। जागोन दे, नों बांद्राय गाबबाय थानांला। आं थांगासिनो। माबाय थाङो? जागोन दे। दा बिसोरनि गेजेराव हाबनानै लाबा आंहासो रायजालायगोन। ओरैनोबा लोगोफोरासो दाय जायो। माहाजोननि फिसाजोफोरा दाय मावबाबो जेबो जाखाया आरो जों दा दुखियाफोरनि फिसाफोरखौसो दाय हमगोन। आरो लोगोनि खाथिराव बिसोरनि खोथा बुंनायखौ मानियाबाबो जाया। थांनोसै आं एमाव राजामोननाव। मा जालायदों बिसोराबा? बिसोरा माबा मोनसे जाबा आंहाल' गोलैबाय थायो। उनाव आंहासो रायजानांगौ जायो। दुमफावाय, नों दागि दे। नों थाबैनो मोजां जागोन। मिन्थिबाय दुमफावाय? आइयालाय? नोंसायाबो थिगैनो दं दे। नों दा मोजां जाग्रोबानो आइखौबो नुगोन। दे दुमफावाय। जागोन दे। नों थाथ' दे आइ। आं डाक्टरजों रायलायना फैनि, आं मुलि बायना फैनि दे। जागोन दे। आंबा थागोन ना थाला? आफा, आंनि थाखाय इसेबां खस्थ' खालामनांला। आं सहायनो हाला। आं मा खालामबावनोलै दस्ति? दुमफावा माबा मोनसे जाबा आं मा खालामनोलै दस्ति? नों बांद्राय टेनसन लानाङालै बुमब्र'। दुमफावा जेबो जाया। नाथाय डाक्टरा बुंदों दुमफावखौ फाहामनो हानाय नंला होननानै। दुमफावनि केन्सारा 3rd स्टेजाव मोनहैबाय होननानै बुंदों। मा खालामबावनोलै? केन्सारजोंबो बुहुद मानसिया हामदोंलै। गिनाङा नों बांद्राय। मोजां जागोन। आं मा खालामबावनोलै? दस्ति, बेबायदि गाज्रि थासारियाव दाउस्रि देलायखौबो लिंहरबा मोजां जागोन नामा? बिमाखौ नुबा मोजांबो मोननो हानाय। मा लिंहरनोब्रा दाउस्रि देलायखौ? गावनो माबायदिखा नुबायना नों? दाउस्रि देलाया आंनि दखानावनो दङ। आं दाउस्रि देलायनो खामानि होबायना। दस्ति, बे गाज्रि समाव आं जेबो बुंनो गोसो गैयामोन। थेवबो आं बेखौल' बुङो, गथ' फिसाया लोमजाबा साजाबा बिमा बिफा सानैखौबो नायनो लुबैयोलै दस्ति। हायोबा नोङो दाउस्रि देलायखौबो लिंहरनानै दुमफावजों रायलायदो। जागोन दे दस्ति, आं बेखौनो खालामगोन। गासिबो थिग जाजोबगोन दस्ति, गासिबो। दरे मेदाम आंखौ बुदों। आयै, आंनि फिसा हौवाखौलाय मानो बुदोंसै? साननाय बाहेरानिनो बुदों। दाउखा हाबा आं नोंखौ बुंखादोंमोन ना, टाइम मथे
फराय टाइम मथे उन्दु टाइम मथे सिखार होननानै दाना मबाइल नायनानैनो सिखारनो रोंलाना नों आबा नों मोजाङै फरायनाय मोनबा नोंखौ ददे मेदामा बुनाय नङामोन ना बेनिखायनो आबा फरायनांगौबो दे गिदिर मानसि जानांगौ आं बायदि जाम्बि जानाङा दे आबा माबा ददे मेदाम बुबाय जायो दे गाबनांला आइ नोंजों फंसे बाथ्रा रायलायगौमोन रायलायला जामायला मानो गाबदों गथ' सोरजोंबा गोसोम गन्दा होननानै एदाव जालाबाय नामा गोसोम हुआ तो क्या हुआ दिल तो अच्छा है ना तो गोरा हुआ तो क्या हुआ दिल तो काला है ना जाबाय दावखा आबा दे गाबनांला थांलाय बै ओंखाम संग्रा न'आव खान्थाल दोनदों आं नोंनो थां जाहै थां मामोन माने आरो नोंना दहायनिफ्रायनो फन गाबगासिनो माने थिखोआखै नोंलाय बे बेग गिदिर लाबोनायालाय सोरनिथोमोन बे बेगनि खोथाखौनो रायलायनो फैदोंमोन आं बेगखौ लायनि मा खोथा रायलायो दा बेबा आंजों आरो दाखालि हरावबा सोरखौबा लोगो हमहैदोंमोन बिफाया बोरैबा मिथिनांगौबा खुखाबाय बिनि बिगुरखौ एसे मोजां बुजायखानि र' महाराजा फै सिङाव फै सोरमोनथाय दुलुरसो माथो जिराय महाराजा गैया नामा दङ जिराय फैफेरा दिनैसो फैथारबायहाय नों जोंहानाव मालाबा गेजेर गेजेर फैनांगौ आयो दानाबा मा जाबावगोन दे नों महाराजानो मा होननानै खोन्थानो दे माथो दुलुरसोलाय सेसलाय बेखौ दोनखोमायफिनसां माबा खोथा दङमोन महाराजाजों दङमोन मा खोथा सासे लोगोआ महाराजानो फन हरबाय थादोंनो महाराजाया थिखोयैखाय मा जादों नायनो खोन्थाहरदों आंखौ नंगौ नामा हेल्ला दुलुर मा खबरलाय दुलुर दे नोंसोर जिरायनानै रायलायथ' आं साहा फुदुंना लायना फैनि हुइना बात लानजायथों पाट आच्छा बार' थाइबानि लारु मा खबरलाय दुलुर दिनै जोंहानि न'आव फैलायदों जे नों माथो फावगालिनि फन रिसिभ खालामाखैनो फावगालिनि फन रिसिभ खालामाखैनो माथो नों फावगालिया आंखौसो नोंनाव फैनो खोन्थादों मा जादों नोंसोरो मा होनबावनो आं फावगालिखौ ब्रेकआप खालामबाय फावगालिखौ ब्रेकआप खालामबाय आं मानो माने बिराद सिंनि खोथा दं बेवहाय नोंनो फोरमायजाथ'ला ओमफ्राय नों खोथाखौ फावगालिनो खोन्थाथ'नाङा दै आं गावनो फावगालिजों रायलायगोन दे होमबा आं थांनोसै नोंस्रा रायलायलायबानो जाबाय ओमफ्राय नों फावगालिनो फन हरबानो जाबाय जागोन दे आरे वाय फावगालि साहा लोंलांदोंब्रा रायलायला गिनासो खारबायलै फाग्लि गथ'आ आच्छा बार' थाइबानि लारु फावगालिजों खेबसे रायलायनांसिगोन नङाबा जानाय नङा नों गोरोन्थि बुजिदों आंहा गुमैजों जेबो सोमोन्दो गैयाबालाय मानोथो बिदि बुंहरखो नोंनि बिगुमैया बेफोरबायदिनो जानला मोनला बुंलाबायो जाथि नों बेनि बुंनाय खोथाखौ दा खोनासं आच्छा दे उनाव रायलायसिगोन हेल' जाथि बे गुमैया मानसि गाज्रि माने बेफोरबायदि एरनानै होयो माने बेफोरबायदि खालामलाबायो बियो फाल्थु गुमैया बेनिखायनो बिगुमैफोरखौ नायनो बायो आं दस्राफोरनो खोन्थाबाथ' सोरबाथ' नंगौसो सानखागोन ना ओरैनोबाथ' बिगुमै बिबोनांफोरखौ बायदिसिना सानो मानसिफोरा बेनि सायाव जाथिनो मानो बिदि होनना खोन्थाहरनांगौ दे बे गुमैया गारखें बे गुमैखौ फाल्थु गुमैखौ गोसो गोथारै बरायनाय थाबाय बिबार माला दङमोनलै बहाबा गोमाबायना आच्छा दे बेफोर बरायनाया जाबाय थागोन आं जेलनिफ्राय ओंखारबोबाय बेनो आंनि थाखाय थोजासे बेनिफ्राय उनफोराव मा जागोन नायबाय थानोसै जागोन दे आदा थौदो बिदिबालाय रायजो राजा लोगो नोंथांमोन आं उदां अख्राङाव फैफिनलायबाय बिरबोलायबाय नोंथांमोना खुसि मोनदोंना मोनाखै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय आरो लाइक शेयार खालामनो बावाबानो जाबाय दे होमबालाय